खुलुमबाय सानजारि थान्दैयाव दिनै मोनाबिलिनि रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारि। दिनै BKWSCD मावखुलियाव टेगर लिटारेरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि गोसोखांथियाव आलारि बाथि फोजोंनाय आरो बिबार बावनाय हाबाफारि मावफुंनाय जादों। बिबार बावजानगिरि महरै बाहागो लादों SP बर' गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर'आ। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगल सिंह नार्जारिनि सारादुखौ फैगौ 12 डिसेम्बराव खुंफुंनाय जागोन। बेनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बानजाय आफादखौ दिनै दाफुंबाय। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि रेगिं खालामनाय जाथायनि मास्टारमाइन्ड गाहाय दायनिगिरि राहुल छेत्रीया दिनै पुलिसनि आखायाव गावखौ गथायबाय। तिनिसुकियानि लेखापानि पुलिस थानायाव दिनै सारेन्डार जाफैबाय। मास्टारमाइन्ड राहुल छेत्रीया थांनाय 10 साननि सिगांनिफ्रायनो खारखुमानानै दंमोन। जोबथानायाव दिनै लेखापानि पुलिस थानायाव सारेन्डार खालामफैबाय राहुल छेत्री। गुजरात विधानसभा बिसायख'थिनि नैथि खोन्दोनि भट होनाया दिनै जानानै थांबाय। गं 14 जिल्लायाव बे भट होनाया जादों। गुजरातनि गासै गं 14 जिल्लानि मोन 93 सीटनि थाखाय दिनै जानानै थांबाय। गासै 833 सा बिजाथिफोरा बिसायख'थि गेलेदों। फैगौ 8 डिसेम्बराव बिसायख'थिनि फिथायखौ फोसावनाय जागोन। लखीमपुर जिल्लानि धुनागुरि घाटआव 694 कोटी रांनि दालां लुगोन। सुबनसिरि दैमानि सायाव बे दालांखौ लुनाय जागोन। फैगौ 11 डिसेम्बराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेनि थाखाय अन्थाइ खुन्थिया गायसनफैगोन होनना फोरमायदों आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रमेश पेगुआ। दिनै आसामनि दाब दाब जायगायाव खन्थाइ सान फालिदों। टेगर लिटारेरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि रंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म थैनाय सानखौ दिनै बर' थुनलाइ आफादा दाब दाब जायगायाव खन्थाइ सान फालिदों। गोजोन्थों।